खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खोनाव दङ थाबैनो गं 60निबो बांसिन हादोरफोरनि थाखाय भिजा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ गुवाहाटीआव थि खालामनो हागोन। मिरु केबिनेट जथुमाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय सानखालि बिथांनि मासि लानायाव जालांनाय केबिनेट जथुमाव गुबुन हादोराव दावबायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां खाबु फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रिया बुंदों भिजा सिबिथाय मिरुखौ गुवाहाटीआव गायसननाय जागोन। हादोरसा सोरखारा खम बेसेननि गेजेरावनो गुवाहाटीआव गं 60 हादोरनि थाखाय भिजा एप्लाइ खालामनो हानायनि सुबिदा खालामगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि आसामनिफ्राय सोरबाफोर जुदि गुबुन हादोराव दावबायनो गोसो जायोब्ला भारत उदांस्रिनि उननि समनिफ्रायनो भिजानि थाखाय नांगौ जानाय फोरमान बिलाइफोरखौ मोननो थाखाय कलकाता, केरेला, मुम्बाइ, दिल्ली बायदिफोराव थांनो गोनां जादोंमोन। बिथांमोना भिजा आर'जलाइनि थाखाय बाय'मेट्रिक होनो थाखाय भिजा सेन्टाराव नुजाथिनो गोनां जादोंमोन। बेराफारसेथिं गुवाहाटीआव भिजानि मिरु गायसननो थाखाय सम सम गोबां खेब दाबि खालामबोदोंब्लाबो मोगथाङाव जाफुङाखै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रिया बुंदों, नोंथाङा गुबुन हादोराव दावबायनो थांखि लादों नामा? भिजा आर'जलाइनि थाखाय बाय'मेट्रिक होनो नांगोन नामा? दासिम बेनि थाखाय दिल्लीआव, मुम्बाइआव दावबायनो गोनां जायो। नाथाय बेबाराव गुवाहाटीआव गायसनजानो गोनां भिजानि सिबिथाय मिरुआ गं 60निबो बांसिन हादोरनि भिजा सुबिदा होगोन। गिबि मन्थ्रिया मिथिहोबावनाय बायदिब्ला भिजा सेन्ट्रेल एजेन्सि थामहिनबा BFSL ग्लबेलआ गाहायै गं 60निबो बांसिन हादोरफोरनि थाखाय गुवाहाटीआव भिजा सिबिथाय मिरु गायसननो गनायथि होदों। बर'नि बयजोंबो सिनायजानाय मोनथिजानाय फावखुंग्रि लोगोसे आसाम पुलिस कनस्टेबलआव जब मावबाय थानाय फावखुंग्रि रिंकी ब्रह्मआ समाजारि बिजोङाव पुलिस इउनिफर्मजों मोनसे पस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बावैसो सिगां फावखुंग्रि रिंकी ब्रह्मआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनानै होदों। बिथांजोनि बे पस्टआव गोबां अनसायगिरि बिथांखौ मोजां मोनगिरिफ्रा अननायजों पजिटिभलि कमेन्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों। सोनाब बंग गुदि फरायसालि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि रीना सैब बिथाङा BTCनि सेक्रेटारियेट मावख'आव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ आर'नाइ बावनानै बरायदों। लोगोसे BTC सोलोंथाइ मावख'आव BTCनि सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांखौबो आर'नाइ बावनानै बरायदों। सोनाब बंग गुदि फरायसालियाव बर' राव आयदा फोरोंनायाव नुजाथिनाय जेंनाफोरनि सायाव BTCनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि आरो सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मखौ लोगो हमनानै सावरायदों। बे सावरायनाय हाबाफारियाव सोनाब बंग बर' मेस समाज आफादनि आगु आफादगिरि नवीन मण्डल, सोनाब बंग गुदि फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि रीना सैब, हारि सिबिग्रा समाज मावथि दिला सैब, बर' रेबग्रा जुथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी, बर' रेबग्रा जुथुमनि नेहाथारि सदानन्द दैमारी, सुंद' सल' आरो सल'मा लिरगिरि शंकरदेव गयारी, बर' सिनियर सिटिजेन फरामनि लेङाइ आफादगिरि मतीन्द्र दैमारी, नेहाथारि बिन'द कुमार ब्रह्म, लिरगिरि आरो हारि सिबिसुला करुणाकान्त बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन। नेपाल हादोराव जेन-जेटनि सोमावसारनाया फिन खेबसेबाव गिख्रंथाव महर लादों। जेन-जेटनि गोख्रों हेंथा होनायनि उनाव हादोरनि खुंथाय खान्थिखौ सोलायनायनि दाननैनि उनावनो हादोरनि लाइमोन जोलैया फिन खेबसेबाव रागा जोंखांनो हमदों। मख'नो गोनांदि नेपालनि बारा जिल्लायाव जेन-जेट सोमावसारगिरि आरो बारग' गाहाय मन्थ्रि केपि शर्मा ओलीनि कमिउनिस्ट पार्टी अफ नेपालनि मददगिरिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि उनाव कारफिउ होनाय जादोंमोन। कारफिउ जाबसिननायनि उनावनो नेपालाव फिन खेबसेबाव दुंहाव थासारिया सोमजियो। बेनि अनगायैबो जेन-जेट सोमावसारनाया गोख्रों जानायलाय सुबुं रैखाथिनि थाखाय जिंगासिनानै कारफिउखौ फिन जाबसिननाय जादों। गोदान जोलैनि बे सोमावसारनाया जोबोद हिंसायारि महर लादों। मख'नो गोनांबावदि सोमावसारनायनि गिबि सानखालिनो कारफिउ होनाय जादोंमोन। बारा जिल्लानि समबारायाव CPN-UMLनि दैदेनगिरि महेश बसनेटनि मोनसे हाबाफारिखौ लानानै बे दाङाबाजिया जागायदोंमोन, जाय जाथाया हिंसायारि सोमावसारनायाव महर लादोंमोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सानफ्रोमबो खावनाय जाथायफोरा बांबोगासिनो दं।
बे खेबाव लंकानि गेजेराव थानाय पियाली पुकन बाजारनिफ्राय खावनाय जाथाय जादों, जेराव सिखावा दखाननि थिंनि उखुमखौ दानस'नानै गंनै गलायाव खावदों। मख'नो गोनांदि बे खावनाया गंसे जि-जोम गला आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि गलायाव जादोंमोन। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावा गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि गलानिफ्राय 2,50,000 रां लुथिदोंमोन, जेराव जि-जोमनि गलानिफ्राय 3,000 रांसो लुथिदोंमोन। सिखावा बेफोर गलाफोरखौ नोजोर होदोंमोन। बेनि अनगायैबो बे खावनाया लंका पुलिस थानानिफ्राय 200 मिटार गोजानावनो जादोंमोन। गुबुन फारसेथिं बे सिखावा राकेश कुमार आगरवाला उर्फे गुदुर आरो बाबुलाल प्रजापतिनि गलाफोराव खावदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। दिल्लीनि केरारी ओनसोलाव खामानि मावबाय थानाय समाव 30 बोसोर बैसोनि सासे सुबुङा मोब्लिब गोहोजों बोगथाबजानानै जिउ गोमादों। पुलिसनि सुलुङाव बे बाथ्राखौ मिथिहोदों। बे जाथाया बुधबारनि मोनायाव जादोंमोन, जेब्ला मिथिनो मोननाय जादों दि सुबुंखौ उत्तर प्रदेशनि मैनपुरीनि थागिबि हरेन्द्र होननानै सिनायथि मोनदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हरेन्द्रआ मेन मुबार कपुर रेडनि गंसे गेस्ट हाउसआव ओंखाम संग्रा महरै खामानि मावोमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला न'आव मोब्लिबनि तारनि साखाथियाव थानाय टेपनिफ्राय दै लाबोनाय जादोंमोन जेब्ला बिथाङा मोब्लिबनि झटकायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। बिथांखौ CGM देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोन फाहामथायनि थाखाय, नाथाय बिथांखौ फाहामथाय होबाय थानाय समावनो थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। पुलिसआ गोथै सह'खौ संरैखा खालामनानै नायबिजिरनो थाखाय जायगाखौ बन्द' खालामो आरो सांग्रांथि गैयैनि केस रेजिस्टार खालामनायबो जादों होनना पुलिस फारसेनिफ्राय बुङो। कार्बि आंलं जिल्लानि देन्थाघाट 3 नं जांसिगुरि गामिनि सोमदोन बसुमतारिया उरिष्यायाव गोमानानै दं। कार्बि आंलं जिल्लानि देन्थाघाट 3 नं जांसिगुरि गामिनि गावराव बसुमतारि आरो तकली बसुमतारिनि 26 बोसोर बैसोनि फिसाज्ला सोमदोन बसुमतारिया उरिष्यायाव गोमानानै दं। सावगारियाव दिन्थिनाय सोमदोन बसुमतारिखौ सोरबाफोर सुबुंफोरा नुसनबायब्ला 600032351227 नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो खावलायदों दुखुथिया नखरा। सासे फोरोंगिरि आरो बेनि लोगोआ गारि सिङाव सासे फरायसुलिखौ गाज्रि खामानि मावनो नाजानाय मोनसे गिख्रंथाव जाथाया ओनसोलाव सोमजिदों। जाथायखौ लानानै डिब्रुगड़नि सांग्रां नोगोरारिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। डिब्रुगड़नि गंसे फरायसालिनि रेहमान मुंनि फोरोंगिरिया लेजाइ जौसिन गेजेर फरायसालिनि सासे फरायसुलिखौ गाज्रि आखु दिन्थिनानै गंसे गारियाव सोनानै लांदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला लेजाइ जौसिन गेजेर फरायसालिनि फरायसाफ्रा थांनाय रबिबारखालि मोनसे सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय शिबसागराव थांदोंमोन। अजद होनाय बायदिब्ला सोलोंथाइ दावबायनायनिफ्राय फैफिननाय समाव फरायसालिनि फोरोंगिरि रहमाना सोलोजों मोनसे मुवाखौ दैजों गलायनानै फरायसानो लोंहोनो नाजादोंमोन। बेनि उनाव बेनि देहानि गुबुन गुबुन अंगखौ गाज्रि रोखोमै बिथाङा टाच खालामनो नाजादोंमोन। बै समाव फरायसाफोरा बे बाथ्राखौ लानानै रावबो गुबुन फोरोंगिरिनो जेबो अजद होआखैमोन, नाथाय न'आव फैनानै बिमा-बिफाखौ खौरां हरनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बरबरुवा पुलिस थानायाव माखासे गार्जेनफोरा अजदनि सायाव बिथा खालामनानै डिब्रुगड़ पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिर आरो पक्स' आयेननि गेजेरजों 1110/2025 U/S75 BNS RW सेक्सन 10 नि गेजेरजों बिथांनि सायाव केस रेजिस्टार होयो, जेराव फोरोंगिरि आदुआ रहमान आरो बिनि लोगो राजेश ठाकुरखौ खायो आरो बिसोरखौ सेन्ट्रेल जेलाव दैथायहरनाय जायो होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।